Merhaba Indonesia. Hi guys, Rizuli Mari YouTube channelaव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन बराय हरनाय थाबावबाय। आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना अन्नानै जोबजासिम भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे जेसेबां हायो शेयार खालामनानै होलायदो। आरो लाइक कमेन्ट आरो आंनि गोदाननि भिडिअनि थाखाय बेल आइकनखौबो थुनानै लागोन जाहाथे नटिफिकेशना नोंथांमोननियाव भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो सहैनाय बायदि। थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' गाइस आं दायो बान्दुगुरियाव दंफैयो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो दिनै नोंथांमोननो थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय, नायलायदो। আমার প্রয়াত যৌন ব্যক্তির যিটো ফুটবল প্রতিযোগিতা হবলৈ গৈ আছে, ফাইনেল খেল হবলৈ গৈ আছে, তাত দিনে ফাইনেল খেল আমি 1 মিনিট সময় মৌনতা অবলম্বন কৰিব। बान्दुगुरियाव फुटबल फाइनाल गेम नायनो फैदोंमोनलै, डेन्जार मानसि, ओरैबायदि गरम। स्टाइलखौ गलसेबो होनगोन इसोरखौबो गलसे औ जोरदार जागोन न' गेमा। ओइथिंनिखौबो sikat kan hoba no kan bandai uska हिनजावफोरनिया मिस्टेक जाबावो। चेसफोरा प्लेन
Sắp lăng đấy mà chưa. Itu cuma one side gitu ya. Icing ke lesnya nih, icing nomor clear kam nahor. Nih. Itu tuh. Baik malah cakap. Dua masuk mana? Ayo, advance kan ayo mana? Mau start mau ora? Gue start kan ada yang di Cornal. Disuruh siapa pemain dari zaman itu ya draw kill saja ada kill ada draw जानानै गोबां मानसिफ्रा रंजाबाय नै बल दामलायलायदों Saya sambil
Langsung gak bawa tuh gitu lah. Siapa aku laman ke laman. One second dari Mr. Jawa. Baju benda wasu. Online malah. Derhabai Gema Partia. Masih ada. Gema Partia Derhabai, Gesem Partia Zenbai, Polen Parti Derhabai. Oरै badi मानसि मोना